आं जागानि मुंखौ बुंग्रोनो सानदों नोंथांमोननि गेजेराव निउ बङाइगाव आरो एलेखाया जादों टुनियापारा बे जायगायाव एक्सटेन्ड जादों आरोना। लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे इम्पर्टेन्ट गोदान भिडिअ लाना फैदों आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननो मोनसे एकदम गोनांथार भिडिअ आजिखालि ओरैबादि जानो हमदों माने रावखौबो राव आरो गावखौबो गाव मिथि मोनै जानो हमगासिनो दं। नोंथांमोन साबधान आरो साबधान नोंथांमोननि थाखाय जा बुङो आं नोंखौनो बुंनो लाना फैयो। नोंथांमोन हुसियार मोजाङै था मानि थाखाय होनब्ला जेरावखि थाङा जेरावखि बेराया गारि मटर सलाया नोंथांमोना हुसियार था आरो मोजाङै था। नोंथाङाबो बाइक दङबा मोजाङै सलाय आरो नोंथांनाव गारि दं होननानै हाजासे सलायनो हादों होननानै दा सलाय। मानो होनब्ला जोबोद गिदिर जाथाय नुदों नोंथांमोननो डाइरेक्टलि आं भिडिअखौ आं खिन्थानो हानाय नंला। मानो होनब्ला जोबोद गिथावना नुदों आं एक्सिडेन्ट नुनायखौ आरो जों बेयाव डाइरेक्टलि आगारोबा जोंहा मोनसे क्लेम जायो कमिउनिटि गुडलाइन फैयो। बेनिखायनो आं नोंथांमोननो खुगाजोंनो फोरमायना बुंनो सानो जे नोंथांमोन आजिखालि बयहाबो बाइक दं बयहाबो गारि मटर दं सलायनो हादों होननानै स्पिड दा सलाय। मानो होनब्ला एकदम ओरैबादि माने गारि सलायनानै माने मुस्लिम बादि नुदों आरोना आं मोजाङै सिनाय मोनाखै फेसबुकाव नुनाय। दा आं बेखौनो बुंनो सानो माने गारिखौ स्पिड सलायदोंमोन जाहैदों आरो खर'आ गेरेबजोबनो माने खर'आ माने गेरेबानो सानना ला आरो माने खमैबो 3-4 मिटारसो जागोन माने जुहुबोलायखादों ओरैबादि माने खर'आवसो नांखादों माने माबायानो टायारानो। एकदम साबधान आरोना गारि सलायग्रायाबो साबधान आरो मानसिफोर थाबायनायफ्राबो साबधान। लामा जिं जिं जिखुनु टाउनाव थाङा जिखुनु लामा जिङाव थाया मानो गावखौ एसे थाल लानानै थाबाय। मानो होनब्ला आजिखालि मुगायाव मानसिफ्रा ओरैबादि जानो हमदों गारि मटर सलायनायबो खुनु माने मा होनो बेखौ माने थाल गैयै सलायग्रा जाजोब्बाय। आरो एकदम आं मैयासो नुदों मोनसे आरो आं सेमटाराव थांनायाव सिख्लाफोरखौ नुना ओरैबादि बाइक सलायदोंना माने गाव मा जागोन गावखौनो मिथिया ओरैबादि खिन्थाबावलायनो। आरो आं दिनै नुबोबाय फेसबुकाव एकदम फुरा मानसिया बरबार आरोना मानसिखौबा माने हमना दोनबाय खिन्थु आं बेखौ खिन्थानो हायो कारेन्ट खुन्थियाव खादों नोंथांमोना बे स्क्रिन नायबानो जाबाय। बे सानैयानो माने गारियालाय माल लाग्रामोन गिदिर गारि नङा फिसासो माने मा होनो बेखौ टाटा सुमु बादि आरोना गारिया। नोंथांमोनथ' आरो टाउन सहर बेरायो नङा होमबा टाउन सहर बेरायनायाथ' आरो जोबोद गिनो गोनां। गारि मटरखौ एसे थाल लानानै थाबायबानो जाबाय नङा होमबा। आरो जों बयबो टाउन सहराव थांखायो आरो इयाव माने थांनायाव जों बहुद थाल गोमायो। माब्रै होनबा जों थाल गोमानानै जों गावनि खामानियावल' जों गोसो होनानै थाङो आरो बेफोराव लामाफोर थाबायनायाव मा जागोन मा बेरगोन जों जेबो थालखौनो लानो रोङा। बेखायनो नोंथांमोनखौ सांग्रां जानो थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ लाना फैदों। खिन्थु आं जोबोद गिनाय मोनदों दे नोंथांमोन आरो आं बिराद गिनाय मोनखादों आरोना बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानायखौ नुनानै। एकदम नोंथांमोन प्लिज आरो भिडिअखौ बानायोब्ला नोंथांमोनखौ सांग्रां जानो हागोन होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आरो नोंथांमोननो आं बेखौनो बुंनो सानो प्लिज होनदों आरो जायफोर गारि मटर दंब्लाबो एसे थाल लाना सलायबानो जाबाय। लामा सामायाव मानसिफोरखौ एसे मा होनो बेखौ माने एसेबाबो थाल लानानै सलायबानो जाबाय। आं बेखौ दा नोंथांमोननो खिन्थाबाय। आरो लोगोसे नेक्स्ट गाबोन फैगासिनो मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना गाबोन नायबानो जाबाय।